थिनाय लोगोफोरजोंना बैसागु बरायनाय हाबाफारिया दिनै जोबथा सान, प्राइज राननाय सान। बे प्राइज राननायावनो दिनै प्राइज मोनग्रा सेथि बान्था मोनग्राफ्रा दिनैनि ओरैनो मोसाग्लांनाय जादों। थारैनो लोगोफोर माबायदि नुदों अन्नानै फोरमायहर। आंनिबाथ' जोबोद मोजां जादों, नाथाय हाजोबाखै आरो मानो होनोबा पेन्डेलनि बाहेरायावसो मोसानांगौ जाबाय नालाय। अब्लाबो बिथांमोना मोजाङैनो मोसानो नाजादों। दिनै जोंना फैयै फैयै बैसागु बरायनाय बिदाया दिनै एसेयावनो जोब्बाय। थारैनो बिथांमोना मैयानि मोनायाव जोबोद मोजां मोसालांदोंमोन बे माबाखौनो, संखौनो एबा मेथाइखौनो। दायो ओरैनो प्राइज राननायाव बिथांमोना सेथि बान्था मोननाय हिसाबै बिथांमोनखौ ओरैनो मोसाग्लांनो थाखाय पेन्डेलनि बाहेरायावनो बा जौस्रांनि बाहेरायाव मोसाहोफिनदोंमोन। बिथांमोना दा पेन्डेलखौ गुसेब एबा जायगा टेकनि थाखाय बिथांमोना फ्रियै मोसानो हानाय जायासै। मानो होनोब्ला पेन्डेल सिङाव जोंना गाहाय एबा बिबानगिरिफोरा थानाय हिसाबै दा बिथांमोना बाहेरायावनो मोसानांगौ जाबाय आरो।